दिनैनि दिनाव गुफुर सनितपुरनि रायजो राजा बिथांमोना प्रमद बन्धु बिथांनि दोलो थारमाने बिटिआर फाग्ला दोलोफोरजों दिनै एकदम रसगल्लाफोर बायदि माने फिदिं जागासिनो दं आरो बै सारायाव माने एवला जागासिनो दं रायजो राजाफोर। दा बिनिफ्राय रासिन बखासिन जेबो गैया होननानै जों साननांगोन रायजो राजाफोर। बयबोथ' मबाइल खेंबानोथ' नुयो नङा होमब्ला लोगोफोर आरो रायजो राजा नोंथांमोन। दिनैनि दिनाव मा होनो बिटिआर फाग्लाफ्रा बे गुफुर सनितपुराव माने एसे रोनावलाबायहांलायबाय नङा होमब्ला माने मा होनो एमएलए इलेक्सना फैगासिनो दं। दा बिनि थाखायनो दिनै बिथांमोना रोनावजेनलायबाय आरो आं मैया दाखालिनिफ्रायनो माने ससियेल मिडियायाव नुगासिनो दं। थारमाने मबाइलाव नायगासिनो दं आरो माबायदि रोनावदों बिथांमोना नङा होमब्ला। दा दिनै बिथांमोना बिटिआर आरो बिटिआर होनगासिनो दं। खिन्थु बिटिआर दि मा लांखावनो थैलांदों बेखौ गियान गैया बिथांमोना नङा होमब्ला। दा दिनै बिटिआरआ हांआनो गैला फाग्लासो। अब्लाबो बिथांमोना बे बिटिआर आरो बिटिआर होननानै बुंबाय थायो आरो। दा बै समाव 2020 मायथाइयाव प्रमद बन्धु बिथाङा दि मा भेक्सिन होखोथाय दा बिटिआरखौनो बावनो हाया। बिटिआर गैलाबाबो बिटिआरखौनो बावनो हाया आरो बिथांमोना थैजासिमबो माने बावनो हानाय नङा खोमा। माने एकदम थैजासिमबो बे बिटिआर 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 जोबजासे लासै बिटिआर होननानैबाबो माने गांलाब थैबावगोन आरो अब्लाबो बिथांमोना माने बे बिटिआर सोदोबखौ गारनाय नङा। बेफोरबायदि मानसिखौ जों नुदों आरो रायजो राजाफोर नङा होमब्ला। दिनै बिटिआरआ अलरेडि थैबाय दाब्ले जाबाय हांगार जाबाय नङा होमब्ला। दा सिन्था खालामदो रायजो राजा नोंथांमोनानो। दिनै जिब जुनार माने जिउ गोनां बुस्थुआ जेब्लानाखि हां गयो माने लावबाय बे गैला खामानियाव गैला आरो खुनु मा होनो डक्टर हम खुनु चाइना आमेरिकायाव लां माब्लाबाबो बेखौ फाहामनो हायालै नङा होमब्ला। आरो इसोर भगबानाबो जिन्दिगियावबो फाहामनो हाया माने बिथांमोनाबो माने नियम दं नङा होमब्ला। दा दिनै बिटिआर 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 गोब्रामबायनो बिथांमोना जोबलांबाय आरो मा होनदों बिथांमोना बिटिआरनि दारैसो सनितपुर गुफुरा हाबगोन जाहैदों हाबदों नङा होमबा। खिन्थु बिटिसिआव लिरनाय गैया जाहैदों रायजो राजाफोर। दा बिटिसिआव लिरनाय गैयाब्ला बै गुफुर सनितपुरनि मानगोनां रायजो राजा नोंथांमोनहा बिटिसिनि जेनाखि एग्रिमेन्ट एमअएस बेयाव थांनानै नोंथांमोनहा 53 पेजाव थांनानै नाय गुफुर सनितपुर आरो बेल' नङा गोबां जायगाफ्रा हाबनायनि लिरनाय दंना गैया। खिन्थु जोंनि बै बिटिसिआव बेसेबां गामि सोनो हायो बेखौ नोंथांमोना खनसे थांनानै नाय अब्लानो बुजिगोन आरो। दा दिनै बिथांमोना गोब्रामबाय थाबाय नङा होमबा। गोब्रामबाय थानानैनो नोंथांमोना मुलाम्फा जायोबा बे गोब्रामबाय थादो। नोंथांमोना बे बिटिआरखौनो सिमां नुनानै बिटिआरखौनो सानहर जुदि मुं लानानै बाख्नायबाय थानानै माबा मोनसे मुलाम्फा जायोबा बै गुफुर सनितपुरना सामफ्रामबो माने बे बिटिआर होननानै गोब्रामबाय थाबानो जाबाय रायजोफोर नामा। गोब्रामबाय थादो। दिनै गुफुर सनितपुर रायजो राजाफोरनो बिटिसिखौ नांमारा सामफ्रामबो जायनि थाखाय बिटिआरखौल' गोब्रामबाय थायो। बे गुफुर सनितपुरा बिटिआरनि दारैसो हाबदों होनना गोब्रामबाय थायो आरो बिटिआराव मा दं मा गैया दिनै बिथांमोना मोनथिबाय आरो फार्स्ट बोसोराव बिथांमोना सरकारबो सालायबाय। दिनै रायजो राजाफोरनि उन्नति खालामनांगौनि जेनाखि सम आरो बोथोर बे बोथोरखौ दिनै हगारजोबनानै बिथांमोना मा खालामदों रायजो राजाफोरखौ मोनसे गेब्लेहोनाय थासारियाव मोनसे माने नोरजिया थासारियाव लाबोनायनिसो दिनै बिथांमोना बे 5 बोसोराव खामानि मावबोदों रायजो राजाफोर। दिनै सिन्था खालाम बै गुफुर सनितपुरनि रायजो राजा बिथांमोना दिनै बिटिआर हाबबाय होनबाय नोंथांमोना। बिटिआराव हाबबायबा दिनै नोंथांमोना बिटिआरनिफ्राय मा मोनखो दा बेखौसो सिन्था खालामनांगोन। दिनै बिटिआरखौ दिनै बिथांमोनहा नायजोर गोसो मोदोम जिउ होनानै नङा होमब्ला 5 बोसोर सलायबाय। दिनै 5 बोसोर सरकार सालायनाय लोगो लोगो बे जोंनि बिटिसिनि अबस्थाया मा रोखोम जाया आं बेखौसो रायजो राजाफोरनाव सोंनो लुबैदों। दिनै बिथांमोना बबे मोनसे आसननि दारै मा खामानि मावदों। दिनै मोजां डिपार्टमेन्टफोरखौ बिथांमोनहा मा होनदों बै फद' बिबार जेनाखि बिबार पार्टि दिनै बिथांमोना सेनानै लांजाजोबदों।
नै दाखालिसो BPF दोला देरहानायनि उनाव सरकाराव फैनायनि उनाव दिनै हेमन्त बिश्व शर्माया दिनै हरफिननो गोनां जादों। दा दिनै बेखौबो बिथांमोननो बुजायबावनांगौ खोमा आरो बेखौबो नोङासो होनबावो फाग्लासो दा बै जेनाखि BTR फाग्लाफोर बिथांमोनाथ' बे BTRखौ थैबाबो बावनो हाखाया मिथिखागौ आङो आरो जोबलांबाबो बावनो हानाय नङा मानि गोसो मोदोम जिउ गासिबो थै बिथांमोना BTRआनोखा आरो आङो दिनैनि दिनाव इसिबां मानि बुंनो गोनां दंखौ सानला दा बिथांमोना बुजिनो सोलोंग्राबा मा लाखावनो बुजिसिगौ आरो बिथांमोनखौ जुदि बुजिहोनांगौबा थाखो सेनिफ्रायसो फोरोंफिननांगोन अब्लासो बे माने BTR पार्टिफ्रा BTR फाग्लाफ्रा माने एसे बुजिनो हागौ आरो ओरैबायदि रायजो राजाफोर दिनै BTRखौ लाबोबाय BTR सरखार खुंबाय दिनै रायजो राजाफोरखौ ना गोरान बायदि फोरानबाय बिथांमोना नङा होमब्ला आरो बिनि उनाव फाइनालि बिथांमोनाबो बै मा होनो सायख्लुमाव ना फोराननानै माने सेवलांनाय बायदि बे BTRआबो सेवलांबाय अब्लाबो जेबो थाल गैया फाग्ला गोजासो बिदिखौ मा बुंनो रायजो राजाफोर जोबनायाव मानगोनां रायजो राजा नोंथांमोन आरो बै गुफुर सनितपुरनि रायजो राजा बिथांमोनाव आं बेखौसो कुइसन खालामनो लुबैबाय आरो बिथांमोना क्लियार जानाया मोजां रायजो राजाफोर दिनै प्रमद बन्दु बिथांनि दोलोआ थारमाने BTR फाग्लाफ्रा नङा होमब्ला दिनै बिथांमोना गुफुर सनितपुरखौ BTRआव हाबबाय होननानै बै रायजो राजाफोरखौ इसेबां खुसि जाहोबाय रंजाहोबाय बम गावहोबाय नङा होमबा हानायाथ' जेबो होनो हायाखिसै दा बिनि गेजेराव बिथांमोना दिनै क्लियार खालामनानै लानाया मोजां दिनै गुफुर सनितपुरा दि BTRआव हाबदों बै BTRआव हाबनायनि जेनाखि फोरमान बिलाइ थारमानि पार्लामेन्टआव पास जानाय फोरमान बिलाइ गुफुर सनितपुरा दि BTRआव हाबदों बेखौ प्रमद बन्दु बिथांनाव बै गुफुर सनितपुरनि रायजो राजा बिथांमोना बिबान जाबाय प्रमद बन्दु बिथाङा होनो हायो नामा आरो बे BTR फाग्लानि दैदेनगिरिफ्रा होनो हायो नामा रायजो राजाफोर दा बेनो जाहैबाय मोनसे प्रुफ नोंथांमोनखौ फोथायहोनायनि थाखाय मोनसे फोरमान आरो दिनै BTR होनबाय थाबाय नोंथांमोना दिनै BTR जेनाखि एग्रिमेन्ट बेफोर जाहैबाय मोनसे माने हा बन्दक होनाय बा माबा मोनसे माने होथ'नाय एग्रिमेन्ट लानाय मोनसे माने सुक्तिसो रायजो राजाफोर दिनै नङा सानदोंब्ला नोंथांमोना बै BTR जेनाखि एग्रिमेन्ट बे एग्रिमेन्टआ जि बै पार्लामेन्टआव पास जादों दा बेनि प्रुफखौबो नोंथांमोना बिबान जाबायब्रा रायजो राजाफोर दा क्लियार खोथा आरो दिनै गुफुर सनितपुरा BTRआव हाबबाय होनबाय दा दिनै सेक्रेटारियेटफोर बायदियाव हाबदोंब्ला बे सेक्रेटारियेटफ्राव फैनानै बिफैबानो जाबायना नोंथांमोना बे गुफुर सनितपुरा बे BTCआव हाबदों नामा दा बेफोरबायदि साननो गोनां आरो दिनैनि दिनाव गुफुर सनितपुरनि रायजो राजा बिथांमोना प्रमद बन्दु बिथांनि दोलो थारमाने BTR फाग्ला दोलोफोरजों दिनै एकदम रसगल्लाफोर बायदि माने फिदिंजागासिनो दं आरो बै सारायाव माने एवला जागासिनो दं रायजो राजाफोर दा बिनिफ्राय रासिन बखासिन जेबो गैया होननानै जों साननांगोन रायजो राजाफोर दा गासिखौबो बुङाखै बै BTR मोजां मोनग्रा माने सनितपुरनि रायजो राजा बिथांमोनखौल' बुंदों माने गासिखौबो बुङाखै आरो दा बेफोरबायदि आरो रायजो राजाफोर साननो रोंनांगोन बे समाव गुबुन हारिफोरजों नासयजानाय गादब जानाय बैफोरबायदि सम गैला सिन्था खालामनांगोन दिनै मा समाव बे गुफुर सनितपुरा मोजां जागोन बेफोरखौ सिन्था खालामनांसिगोन दिनै BTR सुक्तिखौ लाबोनायनि उनाव जोंनि बर' रायजो राजाफ्रा बै बबेबा बाजारावनो दिनै बुला जाबायमोन बे बोसोरबायावनो मिथिगौ नोंसोरो साबसे बर' सेंग्रा सिख्लाफ्रा बुजाखो बै गुबुनफोरजों नोंथांमोननि BTR सरखार सालायनायाव दा दिनै थिग बिदिनो जोंनि बर' हारिनि ओरैबायदि थै होनानै जिउ होनानै मोननाय बे BTCआ दंस' जायोब्ला बिनि दायनिगिरिया प्रमद बर' बिथां आरो बे BTR फाग्लाफोरनि दायनिगिरि जागोन होननानै जों साननांगोन रायजो राजाफोर आरो जोबनायाव आंखौ बुंनो लुबैबावदों रायजो राजाफोर बे UPPL आरो मा होनो बै माबा माबि पार्टिफ्रा गामसा पार्टिफोरनि IT सेलफ्रा दा बिथांमोननि IT सेल आरो मा होननांगोन बे नांगालनि IT सेलफोरा मोनसे सुबिदा मोननांगौ मा सुबिदा बे जाहैबाय UPPLनि IT सेल आरो BPFनि IT सेल बुलायलायनायनि मोनसे सुबिदा मोननांगौ मानाव गिदिर शिब बिथाङा चान्स होनांगौ नांलायलायनाय बुलायलायनायनि मोनसे बिराद गिदिर बाथ्रा दान्थेलायनाय माबा
माबा खालामनानै होयोब्ला मोजां जागोन आरो बबे बेथा बे UPPLनि आइटिसेलफोर नायनो जोङो बुलायनांगौबाबो बुलायनानै लागायगोन आरो बाथ्रा दान्थेनांगौबाबो दान्थेलायगोन माने बे सुजुगखौ माने मानाव गेदेर जोंना दैदेनगिरि बिथांमोना होनांगौ आइटिसेलफोरनि कम्पिटिसन मोनसे होनांगौ बेथाफ्रा बबे जुक्ति लानानै बबे BTRनि सुक्तिखौ लानानै मा बाथ्रा बुङो नायनो जोङो बेखौ लोगोफोर बांद्राय बाथ्रा बुंबाय खोमा दिनै बेखिनियावनो दोनसै गाबोन सम मोनब्ला आरो हाङा गवाबा लावाबा मानि भिडिअ'आव फैफिनसिगोन आरो लावबाथ' लावबाय सानसेयावनो लावबाथाय मानि मानसिनि जिउ खुनु थाल मोना आरो बे थास' बिलाइनि दै बायदि आरो जेब्लानाखि बारजों बार बारो अब्ला बै दैया थलथब गोग्लैयो होननाय बायदि मानसिनि जिउआबो बिदि नङा होमबा रायजो राजाफोर दा दिनै बेखिनियावनो दोनबाय थेंक इउ